आंनि 7थि खोन्दोखौ आं बेवहाय दोनथ'दोंमोन दा आङो 8थि खोन्दोखौ बेवहायनो जागायफिनलायबाय नोंथांमोना नायदो आरो 7-8 न'से दंबावो बे 7-8 न'खराव हाबब्लानो जोबसिगोन 2024 मायथाइनि बैसागु फालिनाय दा न'खर हाबनाय हाबाफारिया जोबगोन आरो 7 न'खरसो दंबावो नोंथांमोना नायदो आंनि 8थि आरो जोबथा खोन्दो बेवहायनो जागायबाय नायदो बिदिब्ला नोंथांमोना ससेयावनो माइ सौगोन हाय आदा सोरांफा माफा नोंनो नैया जोङो दा फैयै उमानन्द दैमारिनि न'खराव हाबफैलायबाय नायलायदो नोंथांमोना सुपार हिट जागासिनो दङ दा जोङो दङ उमानन्द दैमारिनि न'खराव नायदो भिडिअखौ फै मोसानि सनाफोर बयबो सारि सारि नैया आमाय उमानन्द दैमारिनि न'खराव रंजानाया जोबलायबाय जोबोर हिट जादों सुपार हिट नङा सुपार हिट जादों एबार बे आमाय उमानन्द दैमारिनि न'खराव रंजाखांनाय उनाव दा थौदो जों थांलायनि गिरात दैमारिनि न'खरसिम आरो बे आमाय उमानन्द दैमारिनि न'खरखौ बिदाय लाबाय बोसोरसेनि थाखाय फैगोन बोसोराव थांना थाबा फैलायगोन फै जोङो गिरात दैमारिनि न'खरसिम थांलायनि रंजानि हायला हुइला हिट नङा सुपार हिट रंजागोन फै बयबो खौसेयै आक्रमण एटेक
Attack! Akraman! Akraman! Besarin to. Potanglah lagi lah yang tu. Good. Kadang peserta बैसागु बेनि जोंनि कालसार बे नङा जोंनि आलसार जागोन बिनि थाखायनो बैसागु फोरबोआवहा बयबो रंजा बाजा बे कालसारखौ लाखिनो कारनाव बेखौ लोंनाय जायो बेखौ जुदि नङाबा बे कालसार नङा आलसार जागोन आरो कर'ना भाइरासनि कारनाव बयनिख्रुइ मोजां साबसिन बेनो बुस्थुआ नों माबाफोर बुंनो नागिरदों मायबा बुङामोन आं बुंबाय नै दानिया जोबलायबाय किरात दैमारिनि न'खराव फैलायदो गुबुन न'खरसेयाव थांलायनि đừng bờ là sai kẻ lao lá na nước chiêu làm người na tròn bàn đò là còn như là sona tôi đành cay tam lúc là ya
आंनो थ' हालायगोन मोनाबा आया फाया खबर मोनबोला फैयासो आया फाया खबर मोनबोला फैयासो साले मालाय मागिनो साले पागलाय मागिनो नोंनिनो माया नोंनिनो पाया लायनो थांबोला दावखि सिख'नि जखाय सेराजोंनो बुंनाय मोनजादोंबोला गोसोजों गोसो जादोंबोला साइकेलाव लानानै जिउलांफैया रंगिनाय सोमार जाला बरिया न'खरनि सिनायथिखौ होनो बावदोंमोन माने सम मोनाखै स्पेस मोनाखैमोन नारायण बाग्लारिनि न'खराव जोबोर सुपार हिट रंजानाय जादोंमोन जोबलायबाय नारायण बाग्लारिनि न'खराव बेलाय दा आरो जोबनाय लामाव जोंनि बैसागो फोरबोआ दिनै थामथि जाबाय जेब्ला जेनेबा जोङो माने से बैसागोनिफ्राय फालिनानैहाय दिनै थाम बैसागो जाबाय बेनि थाखाय दिनै फोजोबगोन खिन्थु जोंनि कालसारा जाबाय माने जौ सेरेब नङाब्ला जों माने कालसारखौ होननानै भाबिया बेनो जोंनि माने जौ सेरेबा जोंनि कालसार आरो जों बयनोबो गिदिङो रायजो राजाफोरनि न'खराव बा बयनि न'खराव गिदिङो जों ज' जायोनो जौसेनो गिदिङो खौसे गिदिंनानैहाय जोङो मा खालामो एसे रंजायो रंजानानैहाय जों जौ सेरेब एसे लोङो आरो जौ सेरेब नङाब्ला जोंनि बे कालसार नङा आरो बेनो जोंनिया माने जों माने गोजाखौ लोङा गोजा जाबाय बे फरेन कान्ट्रि होननानै बुङो बा माबा माबि बायदिसिना गलायनानै बनायनानै बुङो जोंनिया जाबाय माने माइरंनि बा माइब्रा माइरं आखु माइरं बेनिफ्राय आइजं माइरं बेफोरबायदिजों जों बनायनायखौ जों माने फोरबो हिसाबै फालिनानैहाय फुल फुजा बावनानै बेखौ जों माने फालियो आरो एसेनोसै आरो जोङो दिनैनिफ्राय जों दोनथ'नोसै आरो सात बियाव खालि आरो फिर लोगो मोनलायसिगोन फैलायबाय नै रायजो राजाफोरा फैलायबाय दा टमसन दैमारिनि न'आव हाबगोन Kêu đây, kêu ra không bay gì, kêu ra không bay, kêu ra. आं न'खरसेनाव थाङासै गुमै बाबुलाल नार्जारिनि न'खराव थाङासै आङो मानोना समनि आंखालाव आंहा भिडिअ खालामै माने बेटारिया ल' जादोंमोन मबाइलनिया पावार बेंक लाना फैनानै फिन आं दसे जोबथारसिथारगोन जिहेतु जोबथारसिगोनखाय आरो दसे भिडिअ खालामबावनो होनना पावार बेंकखौ लाना फैनो होननानै आङो नै टमसन दैमारिनि न'खराव हाबफैलायबाय जोबनाय लामायाव जोंनि रंजानाय बैसागो मागिनाया नायदोब्ला टमसन दैमारिनि न'खराव नैया बैसागो बोथोरजों लोब्बा लाखिनानै बेबो गोथारैखौ खुलुमनाय मोनसे हाबाफारि टमसन दैमारि आरो सिमांसार दैमारि सानैबो खुलुमदों नैया गावनि बिसिखौ लानानै
साननाय हनो हास्थायनाय लुबैनाय गासैबो न'खराव बिमा बिफा बिहामजो फिसाज्ला गासैखौबो मोजां रोखोम देहा सोलेर बयनोबो लाखिना जाफोर सानबाय बायदि संसाराव बेखौ जाहाथे अराय सम मावजोबनो हानायनि बोर बान्साखौ हरो बेखौनो आफा थाननि दौरि मरै नोंनि सेराव दहाय दहाय सोलाय सोल' खालामलायबाय आरो गाहाय गोथारैखौ खुलुमलायबाय सिमांसा दैमारिया नोंथांमोना नुगासिनो दङ आंनि केमेरानि मोखाङाव दं नैया बोर लादों गोथारैखौ खुलुमनाय हाबाफारि रंजानायसिम थांलायनोसै अराय सम जाफुंसारै बेखौनो आफा नोंनि सेराव बै थाननि दौरि नैया मोसानायजों लोगोसे जौ सेरेब साहा जाय जा गोसो बेखौनो लोंनो हायो जेसेबां गोसो एसेबां लोंनो हायो नाथाय नोंथांमोना नुगासिनो दं आंनि केमेरानि मोखाङाव रावबो बेबायदि लोङाखै नियमखिनिखौल' फालिदों सोरबा गोसो थानाया लोंदों सोरबा गोसो गैया लोङाखै सोरबा सेरेब लोंनाया लोंदों सोरबा जौ लोंनाया लोंदों सोरबा जौबो लोङा सेरेबबो लोङा साहा लोंदों आरो गयबो जानो हायो आरो बेबायदिनो नैया प्रकाश स्वर्गियारि नोंथांमोना नुगासिनो दं आंनि केमेरानि मोखाङाव एसे जिरायनाय लेखायै नैया बे आरो नारायण बाग्लारि नैया बेसो आसोला बे जाबाय माइब्रानि बेनो आसोला बेयो दावखोबाथाय आरो गाज्रिसो ओंखारनो नागिरथारा बे दावखोबाथाय जोबोर डेन्जार माइब्रानिया नैया एमाव राजा माइब्रानि नोंथांमोना नुगासिनो दङ जोबनाय लामायाव आरो गोबां न'खर गैलिया जोबथारनिसो भिडिअ'आ
बे जाबाय दादै कृष्ण लाहानि नखरावमोन दाखालिनिया थालांदोंमोन नखरसे दिनै दाजाबना होबाय दादै कृष्णनि नखरावमोन बे कृष्ण बर' आंनि सोमोन्दोआव दादै जायो जोबोर मोजां जादोंमोन बेवहायसो दामनाय देनाय रोजाबनाया नाथाय मानसिया खम जोबथारनायमोन नालाय बिसिनि नखरावनो थुंगे होदोंमोन आरो नोंथांमोना नायलायदो रंगिना बर'नि नखराव जों दा थांगासिनो दङ नैया रंगिना बर'नि नखरावबो जोबलायबाय नोंथांमोना नुबाय एमाव राजाया बयनोबो दावखोजोबखाबाय जिहेतु जोबोर हिट जाखागासिनो दङ आरो जोबनाय लामायाव जिहेतु आरो दिनैनो जोबथा सान थामथि सानावनो फोजोबनो सानखाबाय समनि आंखाल
ओंखायनो आरो न'नैल' दंबावो नोंथांमोना नायदो न'नैनि उनावनो जोबथारसिगोन जोबथारनाया जाहैबाय पवन कुमार बसुमतारी आंनि आमाय बिसिनाव फोजोबहैगोन नोंथांमोना नायलायदो गामिनि बैसोगोरासिन सुबुं होनबाबो गोरोन्थि जाया बे आबौआनो बैसोगोरासिन सुबुं जाना दं आरो बे आनैयाबो जथेस्थ' बैसोगोरा जाबाय कसारिपारा गामिनि आरो बे सासे आबौ बावनाया बेबायदि आबौ जोंनि गामियाव दा गैलानो दा नै सासे नै आंनि बिसिया साहा रानगासिनो दं हेफाजाब होदों जोबोर मोजां जादों आरो जोबोर मोजांनिया बाथौ सिजौ गायनाय आंबो बेबायदिखौनो बानायगोन होनना मिजिंथिना दङ नोंथांमोना नुदों जोबोर समायना रंगिना बर'नि न'खराव आरो रंजानायाबो जोबोर मोजां जाबाय आरो रंजानानै मेंनायखाय एसे जिरायदों जोबनाय लामायाव जिहेतु एसे जिरायना लाथ'दों नोंथांमोना नायदो आरो नै आंनि आयं फिसाया बेनिया केमेरा नुबा लाजिखानाय सभाब दंखायो बे आरो जोबला बेहा बे बेराम मोनसे दंखायो जिहेतु आरो नैया रंगिना बर'नि न'खराव नोंथांमोना नुगासिनो दङ दानिया फैलायदो गुबुन न'खरसेयाव थांलाय दिनि थौ जोबथा बेनो लास्ट बेनो जोबथा न'खर आमाय पवन कुमार बसुमतारीनि न'आवमोन नाथाय खाफाल गाज्रि आंहा बेटारिया ल' जाथारजोबनायलाय दसे मबाइलखौ चार्ज होनानै दसे खामफायब्रबबाय आङो नाथाय भिटामिनखौ दिन्थिनो हायासै बेवहाय सुपार हिट नङा सुपार डुपार हिट जादोंमोन नाथाय आङो गिबिनिफ्राय थानो हायासै बे जोबथा न'खर बेवहायनो थुंगेखायो बयबो बोसोरावनो गासैबो बोसोरावनो बेवहायनो फोजोबो जिहेतु नाथाय आङो गिबिनिफ्राय थानो हायासै निमाहा बिनाय थाबाय बेवहायसो सुपार हिट जादोंमोन दा नैया सेरा माने जोबथारनायाव सानैसो नांना दंबावो बै सुपार डुपार हिटआ दा गैलिया नाथाय एसे 1 घन्टासो आगोलाव जादोंमोन आं थानो हायासै बेटारिया ल' जानायनि थाखाय आरो जोबजासिम आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर होबाय आंनि बे जोबथा 8थि खोन्दो 1थि 2थि 3थि 1थि खोन्दोनिफ्राय लानानै 2थि 3थि 4थि 5थि 6थि 7थि 8थि खोन्दोआवसो आं फोजोबनो हादों आरो बयनिबो न'खराव हाबनायखौ आं दिन्थिथारनांगोनब्लाबो आं 1 बैसागो खालि आं भिडिअखौ खालामासै आंनि समनि आंखालाव आंनि न'खरावबो 1 बैसागो खालिनो हाबहैदोंमोन ओंखायनो फैगोन बोसोराव थांना थायोब्ला आफा इसोर बोराइ बाथौआ लाखियोब्ला आङो 1 तारिखनिफ्रायनो भिडिअखौ खालामनानै न'खर हाबनाय बे मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो लाना फैगोन नाथाय आङो गासिबो न'खरनिखौ दिन्थिजोबनो हायासै समनि आंखालाव आरो दिनै जोबथा 8थि खोन्दोसिम नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन रंजालि बैसागो 2021 मायथाइ आरो बे गोदान बोसोरा बयनिबो गेजेराव गोजोननाय सुखु गोजोन लाबोगोन खैदां खैफोद गैया जागोन अनलायनाय फैगोन आरो बयबो दावगानो हाथों होननानै आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों साबायखर